हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोना होफैदों, जाय भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोद गोनां जानानै फैगोन एबा साफ्रोमनि थाखाय जोबोद गोनांथार बियो मोनफ्रोमबो न'खरनि थाखाय। बे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ आसामाव जोंना इलेक्सन जानो थांगासिनो दङ एबा बिसायख'थि जागासिनो दङ। अदेबानि जाबायानो, बेनिफ्राय थार्ड फेजनि आसाम एसेम्बलि इलेक्सन दंबावो। दा जाबाय थानाय एबा जानाय एबा फैबाय थानाय बिसायख'थि, दा बिसायख'थिनि सिगां जोङो भट होनो भटार लिस्ट डाउनलड खालामनानै लानो गोनां जायो। दा बा भटार लिस्ट जोङो सोरबा बिएलअनिफ्राय कालेक्ट खालामनो गोनां जायो एबा जायखिजाया गावबा गावनि भटार लिस्टआ फैगोना फैयाखै, गोजामा एबा गोदानफोर जायफोर एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनहा गावसिनि भटार लिस्टआव गावसिनि न'खरनि बिजाथि हिसाबै बा गावसिनि न'खरनि सोद्रोमा हिसाबै दंना गैया बेफोरखौ नायनो थाखाय डाउनलड खालामनानै लानो हानाय जाबाय दा मबाइलाव गावबा गावनो। दा सोरनिबा खाथियाव थांनांगौ गोनांथि गैया बा सोरखौबा सोंहैनो गोनां गैया एबा सोरबा बबेबा अनलाइन सार्भिस सेन्टारफोराव थांनानै बिहैनो डाउनलड खालामनो बा फैसा गारनानै नायनांगौनि गोनांथि गैया। साफ्रोमनि आखायावबो जुदि एन्ड्रइड मबाइल दङबा नोंथांमोना बेखौ नायनो हानाय जागोन। दा बेनिनो नोंथांमोननो बाहाय माबोरै डाउनलड खालामना लानो हायो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो होनो नागिरदों। दा फैदो, गोबाव खालामाजासे नायदिनि। दा बाहाय गिबियाव नोंथांमोनहा जायखिजाया सार्च बार बहन एबा गुगल क्रोमाव नोंथांमोनहा खालामनो हागोन इजिलि। बेनिफ्राय नोंथांमोना सार्च बाराव बेबायदि NVSP अदेबानि नेसनेल भटार सार्भिस पइन्ट, बेखौ नोंथांमोनहा डाउनलड खालामबानो जाबाय पर्टेल। बे नङाबा डाइरेक्टलि नोंथांमोनहा बाहाय लिंक मोनगोन, डिसक्रिप्सनाव हाबबानो जाबाय नेसनेल भटार सार्भिस पर्टेल बेनिफ्राय बेयोब्लाना बेबायदि पेजआ अपेन जागोन। बेनिफ्राय नोंथांमोनहा बेखौ स्क्रल डाउन खालाम। बेनिफ्राय गाहायथाराव नुनो मोनगोन डाउनलड इलेक्टोरेल रल PDF बाहाय दङ, नोंथांमोनहा बेखौ टाच खालामबानो जाबाय। बेनिफ्राय फैदो, लोगो बाहाय बेबायदि मोनसे इन्टारफेस जागोन। बेनिफ्राय बाहाय गावबा गावनि स्टेटखौ सेलेक्ट खालामनानै ला, जेरै जों आसामनि हिसाबै आं आसामखौ होदों। बेनिफ्राय बेनिफ्राय दसे समनि उनाव नोंथांमोना आरो गुबुन मोनसे इन्टारफेस फैदों, जेरै बाहाय मा दङ, डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामनो नांगोन। जेरै नोंथां गावबा गाव डिस्ट्रिक्ट, आंहा चिरां हिसाबै नोंथांमोननो चिरांखौ होगोन। बेनिफ्राय LAC नेम, बेनिफ्राय नोंथांमोना लेजिस्लेटिभ एसेम्बलि नोंथांनि बबे कनस्टिटुवेन्सिनि सिङाव गोग्लैयो बेखौ नोंथांमोना होनांगोन। जेरै आंना 31 सिडली। बेनिफ्राय सेलेक्ट पलिं स्टेसन, नोंथाङा बबे जायगायाव भट होनो मोनो, भट सेन्टारनि मुं बेखौ सेलेक्ट खालामनांगोन। जेरै बाहाय दङ गोबां गावबा गावनि दङ, नोंथांमोनहा बेखौ खालामनो हानाय जागोन। आं आंनिखौ नागिरनानै होनो नागिरदों, नोंथांमोनाबो नोंथांमोननिखौ नागिरनानै होबानो जाबाय। नागिरगासिनो आंनिखौ। जोंनिया गोबांथार गिदिरथार समस्थिया, बेखायनो गोबां पलिं स्टेसनफोर दङ। दा बेयाव जायना एसे थाबैनो मोनगोन। बोरे दा मोनबाय जोंनिया, नैबे नाम्बार 2 फाख्रिगुरि राइट, बेनो जोंनिया। बेनिफ्राय नोंथांमोना बाहाय दङ मोनसे मादार रल आरो गुबुन मोनसेया अपसनाव नोंथांमोना मा नुगोन, बाहाय साप्लिमेन्ट रल। दा मादार रल आरो साप्लिमेन्ट रल बेनि सोमोन्दै नोंथांमोननो दिन्थिनि। मादार रलआ जाहैदों नोंथांमोना बाहाय जायखिजाया भटार लिस्ट, नोंथांना गोजाम जानो हागौ, गोदान जानो हागौ, गासैनिबो बाहाय भटार लिस्ट थागोन। बेनिफ्राय साप्लिमेन्ट रलआ जाहैबाय जायफोरा निउ एबा गोदानै एप्लाइ खालामदों बिथांमोननि नाम फैनाय, बेनि सायाव नुगोन। दा मादार रलखौनो आंनो नांगौ, बेखायनो मादार रलखौ बानायदों। बेनिफ्राय नैबेयाव मोनसे मेथ्स होगोन गाहायाव, जेरै 38 + 6 बेसेबां जायो बेखौ नोंथांमोननो होगोन। माने बेयो मोनसे खेबसायानो। दा बेखौ रिजाल्टखौ मोननो थाखाय बेखौ नागिरगोन। बेनिफ्राय 38 + 6 बा बेसेबां जायो, 44 बाहाय होनो नांगोन नाम्बारखौ। बेनिफ्राय भिउ रलाव होबानो जाबाय। होखांनायनि उनाव नोंथांमोननो मोनसे डाउनलड अपसन फैगोन। बेनिफ्राय डाउनलड अपसन फैयोबा बानायनांगोन। दसे उनाव नोंथांमोना बेबायदि डाउनलड अपसन फैगोन आरो डाउनलड होबानो जाबाय। बेनिफ्राय पेजआ जायना गिदिर, जायना एरियाया बांसिन, बाहाय भटार लिस्टफ्रा बुरजा दङबा बेयो गोबाव लागोन आरो एसेबा थाबैनो जागोन। नायदिनि बेसे गोबाव लायो। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना नुनो मोनबाय जोबनायाव डाउनलड जाबाय आंनि भटार आइडिया बा भटार लिस्टआ। नोंथांमोनाबो बेबायदि भटार लिस्टआ डाउनलड जागोन। बेनिफ्राय बेनि गासैबो डिटेल्सखौ नायनानै लाबानो जाबाय। बे बोसोरनि बेयो गोदानसो, बाहाय डेट दंखायो, नोंथांमोना नुदों बाहाय 1 जानुवारि 2021 बेनिफ्राय आपडेट जानाय। बेनिफ्राय नोंथांमोनहा बाहाय नुगोन फारियै ओरै बोखोलांबानो जाबाय बबेयाव नोंथांमोननि स्कुलनि गासैबो बबे स्कुलाव सेन्टार, बे सेन्टारनिबो इमेज थाखाजोबो आरो मेप थाखायो। बेनिफ्राय बाहाय नैबे लिस्टफोरा बाहाय फैबाय, बाहाय फट' श' जायाखै बाहाय, नाथाय नाम आरो न'नि नाम आरो बेनिफ्राय गार्जेननि नाम बेफोरबायदि नामफोरा थाजोबखायो।
दा बेखायनो नोंथांमोनहा बेखौ बेबायदियै इजिलि डाउनलड खालामना लानो हागोन, जायखौ गुबुननि हेल्प नाङालासे गावबा गावनि मबाइलजोंनो। दा बेखौनो नोंथांमोननो दिन्थिदोंमोन। हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे साफ्रोमबो हेल्पफुल मोनो।